Hello लोगोफोर, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल rajibandviews। आं दिनै आंनि बे चैनलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो खुलुमनाय जासिहरदों। मानो होनोब्ला बिथांमोना दिनै मिशन स्किल एंड क्वालिटी एडुकेशन एबा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि 2021 आरो 2025 बे मावथांखिखौ दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम बिथांमोना मोनफ्रोमबो दखरा थांनानै मोनफ्रोमबो दखरानि फरायसुला फरायसुलि मोनजों सावरायलायनानै गुन गोनां सोलोंथाइनि बागै बिथांमोना थुलुंगाखांहोनो बा बुजायनो ओंखारदों। बिथांमोना जिहेतु दिनैनि बायदि गुसु बोथोर बारसिउ बारनाय बोथोरखौ नेवसिनानै गावसोरनि गांनाय उखैनाय गावसोरनि बेसेन गोसा समखौ हगारनानैब्लाबो बिथांमोना जोंनि बर' फरायसाफोरनि बाथ्राखौ साननानै बिथांमोना ओंखारबोदों। बेनि थाखाय फिन खेबसेबां आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर बावहरनाय थाबाय। गुन गोनां सोलोंथाइ दा जोङो बर' बिजोङावनो फरायनानै माखासे बोसोरनिफ्रायनो माखासे गिदिर मानसिफ्रा माखासे गुबुन साखरियाव हाबबाय आरो माखासेया ओरैनो गोलैसोनानै थाबाय। दा गोदो जेरै दङमोन दा दिनैनि अक्ट'आव बिबायदि नंला। गोदो जेरैबायदि जाब जुब फरायबोबाय बा सोलोंथाइखौ लाब्लानो जाबायमोन, दा दिनैनि अक्ट'आव बिदि नंला। सोलोंथाइखौ बयबो लानो हासै, बयबो सोलोंथाइखौ लायो। BA MA पासखौ बोसोर बेसेबांबा हाजार मानसिया पास खालामो। नाथाय बिसोरनि गेजेराव साबैसेया साखरियाव हाबनो हायो बा साबैसेया मोजां कम्पानियाव सेलेक्ट जायो। दा जोंनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइनि ओंथिखौ जोङो मिथिया। सोलोंथाइ होनब्ला मात्र जोङो अनलि सिदा BA पास MA पास खालामनायखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव बा गामि एरियायाव जोङो मिथिगोन। नाथाय फरायनानै गुनखौ माने स्किलफुल मोनसे आयदाफोरखौ जोङो सायख'नानै जुदि फरायोब्ला जोङो फरायखांनायनि उनावनो जोङो गावबा गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय बायदि जोङो खामानिफोरखौ मावनो थाखाय खाबु मोनो। नाथाय बेफोरबायदि सोलोंथाइखौ लानो थाखाय जोंनि गेजेराव जोङो खाबु मोना। गोदोनि दिनाव जोंनि बर' हारिया बेसेबांबा नाख्रेबजानाय, बयजोंबो नासयजानाय, दावहा नाङै दिनैनि अक्ट'सिम सफैनाय जोंनि जारिमिनाव दङ। ओंखायनो गोदोनि फरायनायफोरा बांद्राय क्वालिटि गोनां बा स्किलफुल नङामोन। नाथाय दिनैनि अक्ट'आव जोङो 3 बड' एकर्ड खालामनायनि उनाव जोङो बर' हिसाबै गावखौनो गाव खर' दिखांनानै थांना थानो हानायनि मोनसे राहा लामाया फैबाय, जों बयबो मिथिगौ। आरो जेरैबायदि गोदोनि दिनाव जानायनि थाखायनो उदैनि थाखायनो जोङो गोदाव सोराव खालामनो गोनां जायोमोन, नाथाय दिनैनि अक्ट'आव बांद्राय जोङो बेफोरबायदि उदैनि थाखाय आंखालखौ जोङो नुनो मोना। अब्ला जोङो क्वालिटि इडुकेसनाव जोङो गोसो होनांसिगोन। जुदि जोङो क्वालिटि इडुकेसनाव जोङो गोसो होआ बा जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जुदि स्किलफुल जाया गावनि खामानियाव, अब्ला जोङो दावगानो हानाय नङा। जोङो अनलि लेखा गोरों जाब्लाल' जोंनि हारिया दावगानाय नङा। जोङो अनलि लेखा गोरों जाब्लाल' जोंनि हारिखौ जोङो मोजाङै लाखिनो हानाय नङा। जेब्लासिम जोङो गुबुन सोलोंथाइफोरखौ लानानै गुबुन बिफानाव जोंनि खामानि मावनाय मानसि ओंखारब्लासो जोङो गावनि हारिखौ जोङो गेरेमसा जादों होननानै जोङो साननो हागोन। बेखायनो जानो हागौ बिथांमोना दिनैनि नैबे मिशनखौ बिथांमोना लादों। दा बिथांमोना जायफोरानोखि दैदेनगिरि, बिथांमोना बेसेबांबा सातजालानि गेजेरजों गावनि समखौ हगारनानैब्लाबो जोंनि बर' फरायसुला फरायसुलिमोनखौ बिथांमोना गोजौ फारसे लांनो थाखाय अरायबो नाजायो। नाथाय जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफोरा बेसेबां गोसो होदों बे बाथ्रायाव, बेसो गिदिर बाथ्रा जानानै फैदों। मानो होनोब्ला जों नुनायाव मिथियो जे गुबुन हारिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जेरैबायदि जोंनि बर' माहारियारि आफाद ABSU बर' थुनलाइ आफाद बिथांमोना जेरैबायदि बुजायो, जेरैबायदि बोसोन होबाय थायो, गुबुन हारिनि मानसिफ्रा बा गुबुन हारिनि आफादफोरा बेफोरबायदि फरायसुला फरायसुलिमोनखौ बांद्राय जोङो बोसोन होनायखौ नुनाय मोना। जोंनि बर' फरायसुला फरायसुलिमोना लाखि गोनां बा खाफाल गोनां होननासो बुंनांगोन। मानो होनोब्ला बेसेबांबा आफादफोरा नारा नाथा नाजानानै जोंनि फरायसुला फरायसुलिमोनखौ थुलुंगाखांहोनो थाखाय नाजाबाय थायो। नाथाय जोंनि माखासेया आथिखालाव ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय जेरैबायदि ड्राग्सनि, जुवा, जौ, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेफोरबायदि खामानिफोरावसो जोङो लिप्त जानानै थानाय बा मुखुब जानानै थानायखौ जों मोनो। दा बेफोरबायदि जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जुदि बेफोरबायदि
गाज्रि खामानिफोराव जुदि मुखुब जानानै थायोब्ला जाय बिथांमोना दिनै दुखु खस्थ'खौ सहायनानैब्लाबो बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो ओंखारबोदों, फरायसाला फरायसुलिफोरनि थाखाय नाजानानै बिथांमोना ओंखारबोदों, बे नाजानाया ओरैनो थांगोन। ओंखायनो आङो जोंनि बर' फरायसुला फरायसुलिमोनखौ खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना गावसोरनि जिउखौ ओरैनो हगाराजासे गावसोरनि फरायनाय समाव फरायनायखौ गथि गथि बाहायनानै गुन गोनां सोलोंथाइखौ आजावना लानानै नोंथांनि कुवालिटिखौ मोजां खालामोब्ला नोङो जायखिजाया खामानियाव हाबनो हागोन, बा माबा मोनसे खामानियाव हाबाब्लाबो नोंथाङा गावनो गाव गसंनो हानाय बायदि खामानि मावनानै गावजों लोगोसेनो साब्रै साबा मानसिफोरखौ खामानियाव थिसनना होनो हानाय नोंथांनियाव गोहो फैगोन, आं बेखौ साननो हायो। ओंखायनो जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिमोना साफ्रोमबो दायथ' लानांगोन जे नोंथांनि फरायनायजोंनो नोंथांनि मोजां जानायजोंनो जोंनि बर' हारिया आगानसे बारायगोन। ओंखायनो जोंनि फरायसुला फरायसुलिमोना जेसे हागौ एसेबांनो गिदिरनि बाथ्राखौ मानिनानै बा बोसोनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ मानिनानै गाव सासे फरायसुला हिसाबै बा फरायसुलि हिसाबै मोजां गावनि दायित्वफोरखौ फालिलांनानै सोलोंथाइखौ जाहाथे मोजां लायो, नोंनि सोलोंथाइया जाहाथे गुन गोनां जायो, बेखौनो आं गुरै खावलायबाय आरो आंनि भिडिअ'खौ एसेबां फोजोबबाय। गोजोन्थों।